लायनानै खायलायदि हाय नै ताखौ तेबो खुंसां आं तिनि बेलाय खेनो खातुंखा चिनि बुबाग्रा राजाखर आगरतलानि चिनि नुयुंमा उज्जयन्त प्यालेस तंगै जोंनो नाहारै दङ लाइभ जोंनो नाहारै दङ बुबाग्रा सारो कमल निनि आरोनि फिडबेक बेलाय काहामनि सब बेलाय का 11 महारानी बुटेलियामुरा एडिसे आसक थाइनि बिसिंग जे तंगै तंगनाय तिप्रा सारंना आं सेल्युट रु नर खुनुगुरिखा नरंग स्लोगान चेंगरिखा ताकलाय एडिसिनो बुबाग्रानि यागचिनि हाना याफारेनि नाय नै ताखुते बुखुसं ताबो नो हाना नारगि बाय आंके चिंताय नारगि मानलिया मोयतो नारगि ताकलायनि चिनि थानि सुजुग ताकलायनि चिनि थाने पाइथाकनि सुजुग तंमुनो जों ताबो बुबाग्रानो सिनिरि यांके थांचानो सिनिरि यांके सिनि हानो सिनिरि यांके सिनि हा तुरुक तुरुक कसगै थांनाय जों बुनिसे किसाङै जों बुनि सेलेंनाय बुइसनो जाय खायांनाय बुइबायजों नायस्लायजागनाय बुइबायजों एरजागनाय मुंसाचिनि मान थाइफानो जों मानग्ला ताखुते बखसं आबोनि बागै ओ हानि बसारक हानि बसारकनि बरंनि यागनो शासन सिउंनो चिनितिप्रा सारंना नायनाय सिउंनो चिनितिप्रा सारंना चारिनाय बुथारि बिचो बुबाग्रानि लगे जातननो तंनानि बागै बुबाग्रा नरन कयमु रहरो ताइ बुसैलें लाइसिराय ताखुके बुखुसं न खुंसानि बागै ताइ बुसैलें लाइसिराय रेगानि सामुनि बागै ताइ बुसैलें तंमानि चिनि तुरुक तुरुक बुनियायानि बुइ रायदा सायाके चिनरा हाफायै चिनि रेशननि माइरं सेगि चाइ तंमानि चिनि हानि बाहान बथै चाइ तंमानि ओ रांसाक हानि बाहान बथै चाइ तंमानि जों बुसुक सय मानसिनाय जों ना बुसुक रुगनो काहाम चिनि तिप्रासा आमचाइ खा तामनि रुगनो खामिया फिरां करै लामा करै नोंदालै दै काहाम करै आबोनि फिरंनो जों ताकाय एडिसि संगुरिनाय ताखुके बुखुसं आबोनि फिरंनो चिरिनाय हामाया फारिसं आबोनि फिरंनो आबोनि बागै तिनि स्माय तांदि तिनि चिमि नरक विजय मिছিল खाइया तैवैसा कप्लाय मनि परे ओरा हाइला हाइ जों पालका विजय मिছিল खाइलायना जों चाकर मनि पालि थैया जों चिनि ओ हानो हानि हादुनिया थुङै चिनि हाना मानमानि हानो दुलावै जों विजय मिছিল खाइनाय चाकर मनि पालिया हासिम थाङो फलनाय ताखुते बुखौसं हारपेक फलैछि ओ हानो कि फिलिमान मानि हासि फललायनै जों मखाङो खरगो बसागो ओ हानो नारिनानि बागै आवाइसा ताखुते बुखौसं महाराजानो पयतो जादि आं नरंनि सेलेंसे आं महाराजा नरं नर न महाराजानि कग्नो सादिनि रहर मानसि ताखुते बुखौसं आउनि बागैनो आन्द्रसमारि फाइनाय 6 तारिख एप्रिल तालो फुंफुङनो सात समय थाङै जतनि से सिगां करयावै आन्द्रसमारियाव बुद्रुवै महाराजानो किसा काप्लाय थाइबेग्रदि बमुक्ति गाय दङ बमरनो नासिनि दङ तिप्रा सारकनो नासिनि दङ तिप्रा सारक तमुनो महाराजा जों नों बाय दङ होनै नरक जतनो जों प्रमाण खाइमाके महाराजा चिनि बागै थैया साग चिनि हारि बसारनो फियकनानि बागै कतरनि सेपनो कतर लामा ब फियकनाय ब चिनि लामा न फियकनाय जन यकनानि लामा सनामनाय ओ फुइतो नारगि ताखुते बुखुसं ताखुते बुखुसं तिनि जतन आंखा खौ नर समाय तांबाय समाय ताङै जों जत नग चिनि ताखु बुखुसं ताबो फालो बुजियाखु ताबो फाल महाराजानो सिनियाखु ताबो फान चिनि हाक माय थांमारनो साइमायाखु आबरगनो प्लिज न खुंसा रेगनि सामुं खुतुं लरसा खिनक खरसारनि बागै मान आबो नादि कक्रि आबो नरनि मान थाइ फियाबा बुद रुफ्रो बुबाग्रा र नाहरै तावैसा चिनि हानक खातिनानि बागै नरक बुबाग्रानि आन्द्रसमारिव किसा बुद्रिबाय जदि आनि जतनि थानिनि कयमो सुतार नारगिनो जतनना हामबाय खुलुमबायखा बुबाग्रा आयो लटन बुबाग्रा आयो लटन